So guys, नै आं माला रुटि सावगासिनो बरिया माला रुटि सावबाय दं आङो नै आयु खामलायलांसैसो खोन्थानानै नै आं बिदि सावबाय दं माला रुटि गेजेराव खुरै होलायनानै ओमफ्राय नै माबायाबो बथलबावसो बेजोंनो मोजांनो माबागासिनो आङो बरियानो ओमफ्राय इखिजाय माला रुटिजों जानो बेदर संगासिनो बेदर आलु बिलाहि दाउ बेदर बेखौ ग्रेभि जागोन ग्रेभि जासिगोनानो इबो ओमफ्राय इखै एसे दंबावो नै मोनबाय एसे खेबसे होबावो मोनबायहाय पारफेक्ट जायाखै अब नेपालि बायदि पारफेक्ट खालामनो रोंनो नङा होमबा सावसाबबाय आं बेखौनो याव दे खर' साफायलाय जानोसै जोंहा गोथाव जादो आइ मारै मोनजादों गोथाव नंगौ नङा The next day. So guys, नै मिस्टारनि फिसा मैगं बागान मा गायदोंमोनथाय बावलायलांबायसो आं नोंथांमोननो खोन्थानि इयो लाइमोन खोमाहाय लाइ आरो पालें आरोना बेहाय दुन्दिया बिलाहिमोन थैबायसो बलक कि रुइसे बानलुआ कबि बिलाहि सानाया सिंनियासो ओंखारगोन ना सानाया मानो साया फुनबाय थाखायोमोन ना आधा घन्टा लानांगौ मा ओंख्रि संबाय दं आङो नै सबायजों दाउ वाव याम्मी सबाय आरो दाउ लकेल दाउ जि गोबावनि उनाव दिनैसो जि गोथाव जाखाबाय लाथाबनो खांसे जाबाय मोनबाय गरमाव
बेयाव गाइखेर फुदुंबाय दं